लामाया गाज्रिथार सिगाङावबो फैदा थाब फैदा है नोंसोर सानैया मोनहैबाय सिगां जेम्स एक्टर आदानि न'आव मोनफैबाय सोरगोफुरिया हाबनाय बायदि मोनलायदों फुजा खालामगासिनो न' सिङाव हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नाय दिनै जों आरो बेरायनो थांनो नागिरबावदों बिब' बिनानाव साथामजों ओंखारबाय लामायाव दङ नै ओंखारबोबाय आं मैया बुंदोंमोन ना मैयानि ब्लगाव जेम्स एक्टरनि गामियाव थांगोन होननानै बिस्रानि गामिया जोंनि बिनानावमोननि गामि खाथिनो आरो बारा गोजान नङा नैबे दुब्लि बारबानो बै गामि नुहुरनायानो मोनोनो मा गामि होनदोंमोनलाय सुजुमा बुनगावनो आरो ओमफ्राय जोङो थांनो नागिरदों बेरायनानै फैनोसै न'खौ सिनायना सिनाया सोङै थांनोसै नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर जेम्स एक्टरनि न'खौ नायनो लुगैदोंब्ला नुयोना नुवा मिथिला आरो जोङो सोङै थांनोसै नायलांदो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम लामाया गाज्रिथार ओमफ्राय नै जा लेथ्राखा लामाया ओंखाम ओंख्रि संनानै जानानै स्रांबोनो गोबाव जायो ओमफ्राय मा होनो गारिबो खारानो फिलफिलि गारि खारो होनना बुंदोंमोन ओमफ्राय खारानो थाबायनानैसो थांनांगोन बेनिखायनो गथ'फोरखौ लानानै फैयासै जोङो साथामजों फैबाय सारिथायानो जाबाय खोमा ओमफ्राय ओरै दैमा गैयाबा थब स्र' बारस'नानै थांजायोमोन आरो मेसेंबा थांजायोमोन ओमफ्राय दा दैमायाबो देरदोंना बेनिखायनो बेखौ थांनोसै लामाया गाज्रिथार सिगाङावबो फैदा थाब फैदा नायलांदो नोंथांमोना होमबा जोबजासिम जों थांबाय थानोसै दा नोंथांमोननो देखायनोसै मोनहैना मोनहैया जेम एक्टरनि न'आव सरि जेमलायनो जेम्स सिनायो गारि थाङो बिसोरनियाव थांनो नागिरदों नागिर थांनांगोन सिनाया नै लोगोफोर इमान लेथ्रा लामाया नै बिदिनो बारस' फैबाय सानिया मोनहैबाय सिगां दख'ना इमान साफा दख'ना गानबोनानै नै जेम्स एक्टरनि गामियाव सिनायो न'खौ सिनायखायो ना दे होमबा मोजाङानो जाबाय डाइरेक्ट गारि मोनबाय लोगोफोरनि आथिं सुनसै नै दैस्लुङावनो आथिं सुलाबायबाय उफाय गैया नै सेन्देला एकदम सिथाबजोब्बाय हाब्रु उफाय गैला आरो बिदिनो थांसै मुगैबाबो सेन्देल गाबाय नै सिजे मोजां बोरै दखानाव फैजोब्बाय नै सेन्देलानो गालायबाय ना मान हाब्रुखै फैनाय 100 थाखानि सेन्देल मोजांमोन बेसेबा खम लाब्रा खोनाबाय खम ला बेसे खम ada hah bisa kok makan थांगासिनो लोगोफोर जोङो दा नै लामायानो गाज्रिथार भिडिअ'आनो मोनब्रै मोनबासो नुयो मोखांखौनो मोनबाय नै खर' नुबाय नि सोर थायो नै जेम्स आदा एक्टरनि न'खौ मोनफैबाय ओमफ्राय हाबलांनो लाजिबाय जों दा स्टेनाबो आंना माबालायनाय नै खाथेलायनाय गोजानखौनो जा मोजांखा नालाय जा मोजांखा नै
जेम्स आदायानो गायजोबदों खोमा आं जेम्स आदानि भिडिअ'आव नुदोंमोन ना बिबार गायनो मोजां मोनोनो हेलाय मोजांखा माबोरै हाबलांगोन दा ओइ नै पिलपिलाव फैदोंमोन जाबाय दे नोंखौबो जाबाय दे माहासक आथिं आंना लुगैजाथार जों जेम्स आदानि भिडिअ नायग्रा साबसक्राइबारफोर नायनो फैदों फैनो हागोन ना जोंहानि बिनानावनि न'आ बेयावनो बागानपारायाव ओमफ्राय जों आलासि जानो फैदों आदानि न'आबो खाथि जायो नालाय इसोर बुंबाय थादों ओंखायनो बेरायनो फैबाय हेलाय जेम्स एक्टर आदानि न'आव मोनफैबाय जिरायफै जा मोजांखा नै बिबार बागाना माबायदि मोनदों आदा न'आव फैनानै मोजां मोनदों ना जेरैबो बिबार बागान जा समायनाखा सोरगोफुरिया हाबनाय बायदि मोनलायदों फुजा खालामगासिनो न' सिङाव driver oh सिनायो ओमफ्राय थारमाने जों सिनायाना नोंखौ सिनायाना driver सिनायखायो न'सिम लांथार होननायखाय लाबोबाय आरो बुनगावआबो मोननै दंनो बुनगावआ ओइ जोङो फाथाबारि बुनगाव एक्टरनि न'खौ सिनायो होननायखौ ओंखामजों आंदो सिख्लायाव बिलोगो फानो गोनांथारमोन फाग्लायनो आलासि बायदिसो जाफैबायना आलासियानो सिनि बिमा बिफाफोरा सानजाखैमोन गुवाहाटि गरसुक नतन बस्तियाव फिसा दङ खोला जायोना औ खोला जायो खोमा ना नतन बस्तिया सानजा सोनाब सा खोला सैमाया न'नि गोजाना सा लोंनोसै दा बिस्कुट जानाय मोनदों नालाय फिसाया सोंहैबाय थादों जोंखौ फैनाय नुनायखाय
คุยส่งมาคุยส่งมาถึงไหนนะแล้วคุยไปทางนี้ไม่ได้นะแล้วคุยหนึ่งมันได้หล่ะนี่คืออะไรถ้าได้บ่आंसै मोनाबायानो जों मोनानानै फैखादों गुड इभिनिं लोगोफोर जोङो जेम साजानि न'निफ्राय दहायनो मोनफैदों लोगोफोर लाइन गैयिनि थाखायनो आङो भिडिअखौ फोजोबथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय जेम साजानि न'आव आङो गोबां समनिफ्रायनो थांनो सानबाय थानाया फाइनालि थांनो मोनमारनानै आङो जोबोर मोजां मोनबाय ओमफ्राय न'आबो ओरैबायदि मोजांखाना थांनानै बिराद मोजां मोनदों आरो आयंमोनाबो बिराद मोजां रायलायो नोंथांनि न'आव थांनो लुगैनानै आङो थांनो मोनमारबाय बिराद मोजां मोनबाय आरो आदा नोंथांनि न'आव थांनो मोननानै बेनोसै आरो ओमफ्राय जों थांनायाबो मोनाखानानैसो थांदों नालाय 5:30 ओमफ्राय 6:00सोआवसो मोनहैखादों जोङो गथ'फोरनि थाखायनो एसे गोबाव जालांखादों बेनिखायनो आयं हौवाजों बारा मोजाङै भिडिअ लानाय जायासै खोमसि जालायदों आरो ओमफ्राय साहा लोंबाय ओमफ्राय बिदिनो मोनाबाय ओमफ्राय नोंथांमोना जेम साजानि न'खौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर प्लिज कमेन्ट खालामनानै खिथाहर ओमफ्राय लाइक खालाम शेयार खालाम आंनि भिडिअखौ अननानै आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आंनि चेनेलखौ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय